खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारनि 5 बोसोरनि जोबथा रां बावजाया दिनै जोबनानै थांबाय आरो दिनैनो जोबथा जागोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय एबा बे 5 बोसोरनि जाबायदि रां बावजा जुथुम बे रां बावजा जुथुमा जोबथा बेनो जोबथा जागोन आरो बे जोबथा समाव राज्योनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे बाखनाय जाथाव आरो गनाय जाथाव बाथ्रा बुंदों बेनो जाहैबाय थांनाय 5 बोसोराव प्रमोद बर'नि दैदेननाय UPPL आरो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ जाबायदि बड'लेण्डआव आरो बड'लेण्डनि रायजो राजाफोरजों हारि माहारिफोरजों सोमोन्दो लाखिनानै जाबायदि खामानि मावदों थारैनो बेयो जोबोरैनो बाखनाय जाथावसिन होननानै बाथ्रा बुंथिदों गुबुन गुबुन राजखान्थि दोलो जोंनि आसाम रायजोनि गुबुन गुबुन रिजनेल पार्टिफोरखौबो बुंदों नाथाय बेनि गेजेराव साबसिन हामसिन बाथ्रा बुंथिदों प्रमोद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलो आरो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 5 बोसोराव जिबायदि अपोजिशन रल लाबोदों बेखौबो बाखनायदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों थारैनो UPPL आरो BPF राजखान्थि दोलोआ बड'लेण्ड आरो बड'लेण्डनि रायजो राजाफोरजों हारि माहारिफोरजों जाबायदि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावदों बेयो जोबोरैनो थारैनो बाखनाय जाथावना होननानै बुंथिदों राज्योनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा BPF আৰু UPPL দল মই বিশেষভাৱে ধন্যবাদ জনাম নিৰ্বাচনত BPFৰ লগত আমি বেলেগে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছিল UPPL আমাৰ মিত্ৰ দল আছিল কিন্তু দুইটা দল অত্যন্ত গাম্ভীৰ্যতাৰে আৰু অত্যন্ত দৰ্শনীয়ভাৱে তেওঁলোকে বড়ো জনগোষ্ঠী আৰু বড়োলেণ্ডৰ সমূহ ৰাইজৰ হৈ যি শক্তিশালী ভূমিকা গ্ৰহণ কৰিলে মই আজি BPF আৰু UPPL দলকো মই অভিনন্দন জনাইছোঁ।